खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव उदालगुरिनि माजबादाव माखासे हाथियारफोर बोखांनो हादों। नंगौ, उदालगुरि जिल्लानि माजबादाव पुलिस बिफाना गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बोखांनो हादों। जिल्लानि आसाम अरुणाचल सीमानि लालफानि दिमाचांगा गुदु हाग्रानिफ्राय पुलिसा हाथियारफोरखौ बोखांनो हायो। उदालगुरि पुलिस आरो माजबाद पुलिसनि जथायै गोख्रों अपारेशन खालामनायाव थरनै ग्रेनेड, मोन 55 गोथां गुलि, डिटेनेटर आरो गोबां बिबांनि गुबुन अजद गोनां मुवाफोरखौ बोखांनो हायो। थावनियाव हाथियारफोरखौ दोनखोमानानै दोननाय पाप्पु कच उर्फे बिजय आसमखौ पुलिसा खायो आरो बे समाव उदालगुरि पुलिसा माखासे गोबां खोथा मिथिनो थाखाय पाप्पु कचनि सायाव सोंथि खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव उदालगुरिनि माजबादाव माखासे हाथियारफोर बोखांनो हादों। नंगौ, उदालगुरि जिल्लानि माजबादाव पुलिस बिफाना गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बोखांनो हादों। जिल्लानि आसाम अरुणाचल सीमानि लालफानि दिमाचांगा गुदु हाग्रानिफ्राय पुलिसा हाथियारफोरखौ बोखांनो हायो। उदालगुरि पुलिस आरो माजबाद पुलिसनि जथायै गोख्रों अपारेशन खालामनायाव थरनै ग्रेनेड, मोन 55 गोथां गुलि, डिटेनेटर आरो गोबां बिबांनि गुबुन अजद गोनां मुवाफोरखौ बोखांनो हायो। थावनियाव हाथियारफोरखौ दोनखोमानानै दोननाय पाप्पु कच उर्फे बिजय आसमखौ पुलिसा खायो आरो बे समाव उदालगुरि पुलिसा माखासे गोबां खोथा मिथिनो थाखाय पाप्पु कचनि सायाव सोंथि खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों।